দাবলা বড় লেকচাৰ দিব। থেলাই কি ভাল কাম কৰিছে, দাবলাই কি ভাল কাম কৰিছে, এতিয়া আমি কোৱা যাব। थैलाया बुंदोंमोन, आङो माने कख्लाबारि समस्थिनि मानसि नंलानो। रायजोफोरनि केमेरा क्लसआव फै। 63 सापागुरि नुदोंना? 63 सापागुरि समस्ति, 63 सापागुरि समस्ति नुदोंना? नुदोंना फंबायमोना? नुवाखै? 63 सापागुरि समस्ति। आङो दाबो भट होबाय थायो कख्लाबारियाव। कख्लाबारिनि नोङा होनदों आंखौ फैलाया। माबा 25 बोसोर आगोलनो गुवाहाटियाव थाहैदों आङो। 25 बोसोर आगोलनो आं थाहैनाया सैथो गुवाहाटियाव, नाथाय आङो बर' जाथिनि थाखाय एसामिस सिरियालावसो एक्टिं खालामनो थांदों। आं बेहाय बारा थाखा मोना आरो एसामिस सिरियालाव गेजेर गेजेर बर' राव होग्राया आंल'। बर' रावबो गैया दासिम। फैलाया मानो हायाखै? आं मानो हाखो? आरो फैलाया जोंखौ बुंदों, जौ बेदर जानानै, बिपिएफनि जौ बेदर जानानै गोदावग्रासो बिसोरो, खुनु मुल्यबान आर्टिस्ट नङानो। फैलाया गोसोआव दंना गैया, बै एनडिएफबि फोरा जेब्ला जौ फाननाय लोंनायखौ बन्द' खालामदोंमोन, बेहाय फैलानि बिफाखौ मास्टारमोन नामा बानायसो? फैलानि बिफाया मास्टारमोन। सिमला बाजाराव फज'नानै बिनि बिफाखौ संखैलौदो। मानि थाखाय? जौ फाग्लानि थाखाय। बे बिफाया जौ फाग्लाबा फिसालायाबो जौ फाग्ला। मोनफ्रोमबो फांसनाव फैलाया जौ फेफेरालासिनो थायाखै। जोंनिख्रुइ बांसिन फेयो, गोलैलायो आरो बुलायो, आर्टिस्टफोरखौ बुयो। किरन बर'खौ बुनो नागिरदोंमोन सिमलानि फैसा बिनायनि। माबायदि मानसि बियो? जोंलायनो माने जाम्बानो, जाम्बा आर्टिस्ट। আমি जाम्बा आर्टिस्ट, जाम्बा आर्टिस्टखायनोथ' जोङो दा रायजोफोरनि अननाय मोनदों। मा खोथा बुंनो फैदों? कख्लाबारियाव बिपिएफ गैला होननानै बे जायगायाव बुंलांदोंमोननो। कख्लाबारि समस्थिनि साथाम आर्टिस्ट दङ। सासे दाब्ला बर', खाथियाव फै, खाथियाव फै। कख्लाबारि समस्थिनि फैला नायनानै ला। कख्लाबारि समस्थि, प्रबिन गयारि, प्रबिन गयारि उरफे आदा खर' गेदेर। कख्लाबारि समस्थि। मा नुनाय? खाना नामा बे ना खिथुआव बिनि मेगना? মানে বিপিএফ गैलानो কख्लाबारियाव। মিছা কথা কিয় কয়? গুৰু হাৰা দিব, গুৰু हारा দিব। मोसौ बोराय जेननाय होगोन। प्रमदखौ जेने तेने जों मोननै समस्थियाव फेजेनगोन। मोनसे जाबाय गयबारि आरो मोनसे जाबाय खख्लाबारि। खुनु रैखा गैया। नांगौ जायोबा नोंथांमोनखौबो लोब लोब लाना थांगोन खख्लाबारियाव, गयबारियाव। गिनांगौ गैया। बिपिएफ सरकारा जाखाबाय। गोलाव लेक्सार होला। नै दा दाब्ला बर'आ होगोन। नै बानायसो, लागाव लागाव, होखाव। मा मा दं होखाव। हादों मा मोनदों जोंखौलाय? हेल' हेल' मानगोनां रायजोफोर। आदसा, दा खोथाया जाहैबाय इलेकसननि सम नालाय, नङा होमबा आइजो माहारिफोर? दा बेफोरबायदि लोब लोब जेरावबो मानसि फैनायखौ नुयोब्ला आंहाबो एसे दारायनो गोसो जाफ्लाङो रायजोफोर। मा जादों? इलेकसन। इलेकसन। खाला खाला बुंनांगौ ना। माने आंबो सिनेमायाव एसे दारायफ्रामदोंमोन नालाय, बे हायना मुलियाव नुवाखै होनबा? इलेकसन दारायनो नागिरा, केम्पेइन खालामनायावनो इलेकसन जाहांहां समाव सिनेमाया जोबना होदों। आइजो माहारिफोर, दारायनो मोनासै सिनेमायावबो। दा बिब्दिनो माब्लाबाफोर जाहा बे रेव रेवा सारमोना राजनिति खालाम खालाम मोनसे समाव बोराय सम जाहैगोन, मेंहैगोन। बै समाव आं टिकेट मोनैबानो जागोन आइजो माहारिफोर। नै आंखौथ' आरो आइजो माहारिया मोजां मोनखायो नालाय, नङा होमबा? बे हायना मुलियाव आंनियाव सिख्ला बुंजासे आइजो माहारि थाहैनायखौ नुखादों निस्सय। आरो जाहा मुस्लिम भाइफोरनि सिख्लाफोराथ' आंखौ अनखायो, नङा होमबा? नुखादों निस्सय। आरो बै समाव जुदि आङो गानोना दै आइजो माहारिफोर, बै समाव टिकेट मोनै मारोब्ला उनाव आं देरहाखागोन। मानोना बे हौवाफोरनि भटखौ बे साथाम साब्रै केन्डिडेटफोरा रानना लाथोंसै, आइजो माहारिखौ आं गथा मोनजोबगोन, नङा होमबा? आं देरहाखागोन। बै समाव देरहाहैयोब्ला आं खालि आइजो माहारिनिल' खामानि मावगोन दै रायजोफोर। बेखायनो आंखौ आइजो माहारिया मोजां मोनखायो। दा बे मेन्देलायाबो फैनो गोनांमोन, एसे रेव रेवा सारनि समस्थियाव एसे नांथाबहैनांगौमोन होनना बुंदोंमोन। आं फैगोन होनदोंमोन। दा गोजां बोथोर जालायबायना, फाग्ला बे लाव बिगुर बेरामा जाखांदोंनो, फैनो हायासै। बे गोजां बोथोरबा एसे जाखांनो नागिरो दै बे बेरामा, एसे गाज्रि जाखांदोंनो, दिगदारसो न जागोन नंनानै आं लाबोफायासै, थाथोंसै। बेनिफ्राय बे फैनायनि खोथाखौथ' मिथिखाबाय, नङा होमबा? आमायसो फैलाव बसुमतारिया एसे बुंखाबाय। माबा मा गोसो जाखोथाय, उनावबो गैया, सिगाङावबो गैया, अकसमात हाग्रामा सानियाव टिकेट बिनो थांदोंमोन जाहैबाय। मानि जानानै नांगोलनि? नांगोलनि जाना, मानसियालाय नांगोलावनो दंमोन। बा गोदान हादान माबोरै टिकेट हरलायखो साराबो? टिकेट मोनिनि हरजायिनि बिपिएफखौ जालदाब गारबाय, इउपिपिएलाव ब्लद थांबाय फाग्लाया। थांनानै दा बिपिएफखौ गाज्रि गाज्रि बुंथिबाय दं, इउपिपिएलखौ मोजां बुंथिबाय दं। आगोलावबा बिपिएफखौ मोजां बुङोमोन, इउपिपिएलखौ गाज्रि बुङोमोन। दा टिकेट मोननायबा बिपिएफनिफ्राय बिपिएफखौ मोजां बुंदोंमोन, इउपिपिएलखौ गाज्रि बुंदोंमोन, नङा होमबा? दा मोनासै नालाय बिपिएफआ गाज्रि जाबाय। माब्लाबा बे इउपिपिएलावबो टिकेट बिगोन रायजोफोर। बे इउपिपिएलावबो टिकेट जुदि मोनाब्ला जालदाब गारनानै आरो फैफिनलायगोन बियो। गोदाव सोराव मा थांलाय फैलाय, थांलाय फैलाय। आरो फैयोबा दानो फैखाथों, इलेकसननि आगोलावनो। दानो फैखादों। दानो फैखाथों, उनाव जोंनो नाङा। जों देरहा हागोन नालाय, सरखार दाखागोन। देरहाखांनायनि उनावलाय जोंनो मानो नांगौ? नांलिया। फैयोबा दानो फैखाथों। आरो बिदिनो माबा जेरावबो गिदिं गिदिं बुंथिंबाय दं, माबा गावनि इउपिपिएलाव हाबनायानो right time, right decision, correct टाइमाव इउपिपिएलाव हाबदों जाहैबाय। बाथ्रायाथ' बिदि नङा, बाथ्राया ओरैसो आंनि बायदिबा, बेनि इउपिपिएलाव हाबहैनाया गाब्र'नायनिसो राइट टाइम, राइट डिसिसन जादों। रायजोफोर, गाब्र'नायनिसो राइट टाइम, राइट डिसिसन जाबाय। गाब्र'बाय फाग्लाया। दालाय आरो माथो बुंबावनो, नङा होमबा? गावनि खोथासै। माबा गावखौनो माबा साननो हरो गोरोंसिननो, माबा गोरोंथारनो। माबा जों जाहैबाय जाम्बा जाहैबाय आरो फिसा फिसा मानसि। दा फिसा फिसा मानसिनि खोथाया रज'योना बे गोरोंनिया रज'यो, नायनोसै बे रिजाल्टआव, इलेकसननि रिजाल्ट दिना सोर देरहारो, सोर सरखार जायो नुगोन आरो। दा बेखायनो नोंथांमोना माब्लाबाफोर फैबायबायनानै बिदिनो नंखाय नंखाय खोथा बुंनो हागौ। बे फैलाया लानो नाङा, नंखाय खोथा बुंग्रा जाबाय। बिसिना आसोल बे लिडारानो प्रमद बर'आनो नंखाय नंखाय खोथा बुङो नालाय, बेबो रोंबाय। दा बिदिनो फैला होनबा अनोमोन, मोजां मानसि, मोजां खोथा बुङो, राइट खोथा बुङो होनना सानोमोन रायजोफोरा। दाथ' नंखाय खोथा बुंग्रा जाबाय नालाय, बे नंखाय खोथाफोरा बे रिजाल्टआवसो हमना मोनसिगोन। आरो बेनि खोथाया जार गैयि जाबाय, सार गैलिया, सार गैलिया, साननो गोनां गैया। बिदिनो माबा इउपिपिएलफोरा न'खर न'खर हाबनानै माबा फन रानबाय, बायदिनो न'खरफोरनोबो साख्रि होगोन होननानै, नङा होमबा? न'खरफोरनोबो साख्रि होनो हायो नामा? हाया, नंखाय खोथा। आरो बे सेल्फ हेल्पफोरनो माबा 75,000 होगोन होननानै न'खर न'खर हाबदोंनो आइजो माहारिफोरनो। होनो हाया, माब्लाबाबो होनो हाया। इलेकसननि आगोल आगोल खालि देरहाबाय थायो बिसोरो। फेसबुकआवथ' देरहाखायो, इउपिपिएला फेसबुकआव देरहाबाय थायो हा। फेसबुकआवबो गैला। गैया। दा बिदिनो 15 बोसोर जाबाय बिपिएफजों जुजिबोनाया, खेबसेबो देरहायाखै, खेबसेबो सरखार जानो हायाखै। देग्लायबो हाया, देग्लायबो हाया। गोसोआव लाखि रायजोफोर, नोंखायनो साननो गोनां गैया। बिथांमोननि बे प्रमद बर'मोननि बे गोदै गोदै रावाव, फैलानि बे गोदै गोदै रावाव गोरोन्थि खामानि मावनो नाङा नोंथांमोना। जोंना बिपिएफ देरहादों। नांगोलनि सावगारियाव फरायनानै नोंथांमोना रेव सारखौ देरहासार जाहो। आरो মোৰ ঘৰ হৈছে বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ ককলাবাৰী সমষ্টিত। ৰাইজ, এই ককলাবাৰী সমষ্টিত আমাৰ বিপিএফৰ প্ৰাৰ্থী হ'ল ধীৰেণ বড়ো আৰু ইউপিপিএলৰ প্ৰাৰ্থী হৈছে প্ৰমোদ বড়ো। এফালে গয়বাৰী তামোলপুৰ সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী আৰু আমাৰ ককলাবাৰীতো প্ৰাৰ্থী হৈছে এই প্ৰমোদ বড়োৱে। আৰু প্ৰমোদ বড়ো আমাৰ ককলাবাৰী সমষ্টিত খাটাং হাৰিব, হা গুৰু হাৰিব নাই, সিহিতে আমি আছো। বুঢ়া হাৰিব আছো ককলাবাৰী সমষ্টিত, হা। আৰু গয়বাৰী সমষ্টিতো হাৰিব, খাটাং হৈ গৈছে। আৰু ককলাবাৰী সমষ্টি আৰু গয়বাৰী সমষ্টিত কণ্টেষ্টতো নাহে, 3 নম্বৰ থাকিব ৰাইজ, 3 নম্বৰত, 3 নম্বৰত। दा जोंनि ककलाबारि आरो बे गयबारि समस्थियाव प्रमदा जेनखागोन। आसोल चिफ जानो नागिरनाय बे प्रमद बर'आनो जेनखासिगोन नालाय, आरो बाखिखिनियाथ' लांगाब लांगाब गैलिया। बेखायनो साननो गोनां गैया। नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव फरायनानै रेव रेवा सारखौ देरहासार जाहोगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय। गोजोन्थों। गोजोन्थों।